नैबेयाव मा फोखोथाय मिथिला आङो बैयावहायबो मुला फोबाय लाफा ओमफ्राय नै बेहाय आलु गायनो नागिरगासिनो आलु रानगासिनो हनै हनै आलु रानगासिनो हनै ओमफ्राय बिहाव बिहामजो आलु रानगासिनो नै बिसोरो रानखांबाय ओमफ्राय बेखौ फबनांसिगौ आरोखि दा हासार होनानै गोबोरखि हासार होनांगौ बेहाय नै बिसोरावहाय नै आयु सान्दुङा जि गोसाखाहाय नै बिसोरावहाय हासार होबाय नै गोबोरखि हासार बे एसे गोसोम गोसोम नुनाया ओमफ्राय बेखौ फबबावनांगौ आरो दा फबसिगोन बेखौ हासार होखांजोबबा गोबोरखि हासार होखांबा बिसिम बैयो आफा ओमफ्राय बाजै बिहाव बिहामजो जा आलु रानगासिनो नै